दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद जों इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेशननि जानानै बयनिसिमबो मोजां मोननायखौ जासिदों। दिनै जोंहा बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि जि कालचार कमप्लेक्स, बे कमप्लेक्सआव मोनसे मावफुं मेल एबा एग्जिकिउटिभ मेल जोङो जिरायदों। बे एग्जिकिउटिभ मेलाव माखासे मानि बाथ्राखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खौरां बिजोंजों जोङो फोसावनो थाखाय सानदों। जोंहा सेथियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि जि बोसोरारि जथुमा, बे 8थि बोसोरारि जथुमाखौ लांहिनाव, कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव 2022 मायथाइनि फेब्रुवारि दाननि जोबथि सप्तायाव जोङो खुंनो थाम थिम खालामदों आरो बिनि थाखाय जोङो बानजाय आफाद दाबाय। दाख्लै 20 तारिख खालि मोनसे बानजाय आफाद जोङो दानानै होबाय। मुस्रि धरेन्द्र ब्रह्म, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि EM बिथांखौ आफादगिरि आरो श्रीराम महिलारि बिथांखौ गाहाय नेहाथारि लानानै जोङो गोख्रों मोनसे बानजाय आफाद दाबाय आरो दिनैनि जथुमायाव बे जथुम्मानि बागै जोङो गुवारै सावरायलायनानै मोनसे थिरांथा लाबाय जे गासैबो बे मेलाव जानो गोनां जि आलासि लेंनायखौनो लानानै गासैबो प्रग्राम सेटिं बानायनाय, बे प्रग्राम सेटिंखौ जोङो खोब खम समनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव जोङो फोसावगोन। नैथि, जोङो दिनैनि जथुमायाव सावरायनाय नैथि आयदायाव जोङो सोलोंथाइनि सायाव खोब स्ट्रेस होनानै जोङो दिनै सावरायदों आरो खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्राखौ अपोज खालामनो नागिरदों। बेनो जाबाय आसाम सोरखारा जि 4 लेंगुवेज फर्मुला मोनसे फोसावनानै बेजों सोलोंथाइ होनो नागिरनाय आसामाव, जोङो बेखौ दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो अपोज खालामदों आरो बेखौ सिद्धान्त लादों जे 4 लेंगुवेज जि फर्मुला आसाम सोरखारा जाबसिननानै बर'फोरखौ जि सोलोंथाइयाव होनो नागिरनाय, बेखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय अपोज खालामदों। आरो बेयावनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन, जि बड' पिस एकर्ड 27 जानुवारि 22 आव जानाय, बे पिस एकर्डनि 6.3 दफायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो बिनि बागै मोनसे कमिसनबो दादोंमोन। बे कमिसना खोब स्ल'यै खारनायखौ जों नुबाय थादों आरो बेखौ मावफुंनायनि बेलायाव जोङो सरकारनिफ्राय खोब मोनसे पजिटिभ रेसपन्स जोङो नुवाखै आरो बेखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों दिनैनि हाउसआव मेलाव। आरो आसाम सोरखारखौ जोङो नैबेनि बेलायाव खोब थाबैनो मोनसे सिद्धान्त लानानै बेखौ मावफुंनानै होनो थाखाय जोङो जोंनि दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि मावफुं मेल, बे मावफुं मेलनि गेजेरजों जोङो सरकारनिसिम नारसिननो लुगैदों। आरो बेयाव मोनसे बाथ्राखौ मख'नांगोन, जि पिस एकर्ड, बे पिस एकर्डनि गासैबो दफाफ्रा मोगथां महर मोननांगौ आरो बे मोनसे टाइम बाउन्ड फ्रेमाव जानांगौ। जिहेतु समफ्रा बारबोबाय थादों, किन्तु आसाम सोरखार आरो भारत सोरखारा माखासे मानि जि दफाफोर, बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि बेलायाव जे बिथांमोनहा इनिसियेटिभ लानांगौमोन, बेखौ जोङो जोंनिफ्राय एसे डिले नुनायखाय जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैनि मेलनि गेजेरजों सोरखारखौ नारसिननो लुबैदों। बिनि बादै फरेस्ट राइट एक्ट 2006, बिनि बेलायाव सोरखारा जि इनिसियेटिभ लादों, बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा बाख्नायदों आरो बिथांमोनखौ बरायदों। नाथायबा बे खामानिखौबो जोङो खोब खम समनि गेजेराव जानांगौ होननानै दिनैनि मेलाव मोनदांदों आरो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै मेलनिफ्राय जोङो सोरखारखौ खावलायनो लुबैदों। बिनि बागै जोङो सरकारखौ मोनसे बाथ्राखौ खावलायनानै दोननो लुगैदों। जोङो सरकारजों सिगांनिफ्रायनो सावरायबोबाय थादोंमोन जे जि जोंनि दाबि, सेथि दाबि, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंबाय, मोनसे इन्ट्रिम काउन्सिल दा दंसै, किन्तु इन्ट्रिम काउन्सिलावनो दोनालासिनो जोङो दिनैनि हाउसआ लुगैदों सरकारा थाबैनो भिलेज नटिफिकेसन आरो समस्तिफोरखौ दाफुंनानै होजोबनानै जोंनो
मोनसे इलेक्शनारि मोनसे प्रसेससिम लांनानै काउन्सिलखौ आबुं महर दानांगौ बेखौ दिनैनि मेला जोङो लुबैदों आरो सरकारनिसिम जों बेखौ खावलायनो लुबैदों।